आदा गामियाव हाबा जानायनि माब्रै मोनोब्रा गामिनि हिनजाव लानानै मिथिनो लुगैलायदों नामा हाबा जानो सानखोना माखोलै नोङो लावथाय हाबा जानाय हले बाला गुदुङाव आगान होरायखासै मिथिख'ने बाला गुदुङाव आगान होखानाय आं हले सारायसो थाखा डाइरेक्ट थब्ल' होनखायो आं सिगियाखै आङो मिथिबायना लावथाय नैबे नोंगे गालानि फिसा थाला होनायनि डाइरेक्ट सिदा सिदाखा मिथिबायना आं सिगिथाराखै बाला गुदुङाव आगान होनायसो नाथाय गामियाव हाबा जानाय आरो गामिनि हिनजाव लानाया बिराद मोजांलै मिथिबायना फंबाय बेलाय माथो खालामगासिनोब्रा आदायालाय माथो उन्दुगासिनोसो ओमफ्राय माथो फारागथि दंब्रा गामिनि आरो सोहोरनि टाउननिखौथ' नोंसोर नुखाबाय दा आंखौ ओमफ्राय सोहोरनिखौ नाय नोङो माबा हानिमुन लांनांगौनो माबा गोजान गोजानाव बेरायनो थांनांगौनो हाबा जाखांनानै माबा हनै माबा माबि रेस्टुरेन्टआव गोदान गोदानाव दामि दामि रेस्टुरेन्टआव जाहैनांगौनि ड्रेस दामि दामि बायनानै होनांगौनि एखे अखानायब्लानो बेफोरबायदि ओरै थांलाय ओरै फैलायनो आरो ओमफ्राय खिन्थु गामिना माबायदि मिथिबायना एकदम नायनानै लायबाय नायनानै लायखांनायनि उनाव मा जायो मिथिबायना खनसेनो हाबा जाबाय ओमफ्राय ज' थाबायब्रा ओमफ्राय ज' थानायनि उनाव अखानायै सिखारनानै बिसिखौ इमप्रेस खालामनो नांलाया मिथिबायना डाइरेक्ट सिखारनानै खामानि मावनो थांदो होमबानो बिसिया हारसिंनि इमप्रेस जाखायो मिथिबायना आया आदा बिथोर ओमफ्राय लाभ मेरिजयाथ' लाभ मेरिज जाहैबायब्रा ओमफ्राय बे एरेन्ज मेरिजआवलाय माबोरै मिलायगोनब्रा जाम्बाफोर लाभ मेरिज एरेन्ज मेरिज एखेसो सानैसो उनाव मिथिबायना मा जायो मिथिबायना आरामैनो हाबा जाहैबाय आरोना हाबा जाखांनायनि उनाव माबा जाहैबाय मा होनो बिदिनो बोसोरनैसो थाबाय हारसिंनो बिदिनो माबानानै लाभ मेरिज बायदि जाहैलै मिथिबायना एरेन्ज मेरिजआबो एखेयानोखा गासिबो एखेखा एखे 11 थाङै थाङै ओरैजाय एरेन्ज मेरिजजों लाबोयोबाबो आरो लाभ मेरिजजों लाबोयोबाबो जिबौखौसो लाबोनाय जाखायो नङा होमब्ला बेबो जिबौ पेटियमखौसो माबा मोनसे बुंबाथाय फेस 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 बिदिखौ सैज' खालामनो हाखादांनोलै हाबा जानायनि सिगां मिथिबायना लावथाय फंबाय आया आदा सिगिखोसो ना माखो जोंखौलाय अय आदै माहाय थांनो नागिरदोंब्रा आदै माथो मिनि मिनिथारलै हो सोरबाफोर फुजा होनायनि नामाव नोंथांनो बिराद रां हरबाय नामाब्रा माथो मिनि मिनि नंखागौसो आंहाथ' दाखालि फुजा होनाया बाखिसो दोननाय जादोंलै आदै गाज्रि मोनबाय नामाब्रा फैसा थाखाबो गैया नालाय बाखिखौ गामिनिखौ मावजायोलै सोरनिबासो मावजाया मिथिबायना गामिनि मानसि जोंलाय माहाय खारनो बाखि फुजा होजायो जोंना मिथिबायना लाथिख'पारायाव बाखि फुजा होजायो र' सानैसो थानानै आङो एसे बोरमा फाननानै माबा मोनसे आखाइफ्राव फैयोब्रा आं नोंनो फुदै मुलि हैथारगोनलै मिथिबायना दौरि मालखौ मा बिदिसो फुदै मुलि मोजां मोजां बुस्थु आंनो बायनानै होफैबा होफै मिथिबायना आफेल आंगुरनिफ्राय लानानै गस्लानिफ्राय गासिबो नांजोबगौलै आंनो सुदा मिथिबायना जागोनलै जागोन आदै नांथिंगासिनो नालाय नै जोंहा माहाय थादोंमोनलाय बे आदैया गेजेराव हाबसनफैनानै बावलायलांबायसो नङाथाय माथो हा सिगाङावथ' सानोमोन आङो बिसिमाने मिथिबायना फंबाय खामानि मावग्रा होननानै दा लासै लासै मिथिलांबाय बिदि नङालै खोनाबायना अनलायनानै मावथारनांगौ मिथिबायना दायोथ' मिथिबाय बिसिमाने न'नि चिफ मिनिस्टारसो हिनजाव नङाब्ला सोर साहा फुदुंगोन सोर ओंखाम संगोन सोर न'खौ नायगोन सेंग्राफोर बेनिखायनो हिनजावखौ हरनांगौ मिथिबायना बिसिफ्रा मोजाङै एवनानै लाखा मिथिबायना चिफ मिनिस्टारफ्रा मोजां जायोब्लासो न'खर सालायनाया मोजां जायोब्लासो खोनाबाय एखेबारे बाहेरनिफ्राय माबा माबि हाबफैनो हाया खोनाबायना नङाबा रिलेसनशिपआवबो बै माबाफोर बायदि हाबफैनो नागिरोलै आजिखालि बिराद बोरैबा जानानै दङ खोनाबायना बै बांलादेशिफ्रा जेरै आसामाव हाबफैयो बेफोरबायदि हाबफैनो नागिरग्रा मेरला दंथारोना खोनाबायना फंबायफोर आयु फाग्लाया बियो आं गोबोरखि रोङाबानो दिनैया बेवहायसो आयु डाइलग मारिगासिनो बियो आंहा बाख्रि लिरनो होनानै बिराद खस्थ' खालामगासिनो दा बेलासियावबो थांनो हायाखा लामायाव सकाव माबा हैबावनांगौ पक'रा सावहैबावनांगौ बेहा आरो जिराय जिराय डाइलगसो होगासिनो र' मोनथारगौ बियो र' नोम्बैजों आयु नोंहालाय मानो इसिबां रागा जोंखो खामानिखौलाय बिसि फिसाय जयै रानलायनानै मावखानांगोन ना मालाय सानजासेया दसे रेस्ट लादों खोमा खोनाबायना आंहाबो नै दासो थांनानै माबा मैगं मैला माबा हैदों माबा हनै स्कुलनि स्टुडेन्टफोर थाफैयोलायनो बुरजाथारनो ओंखायनो माबायाव मोनगोन मायाव मोना बेखौनो नागिरहैलाबायदोंमोन आङो गामि जाफुसानाव मोनगोन नामा मोनसे बिबा नों बेयाव जिरायनानै डाइलग होगासिनो आंखौ एसे हेफाजाब होनो हाया नामा नोङो हासय नुनायखौबो एखेबारे हेफाजाबखौनो होथाराहाय ना नोङो आया गोबोरखि लानाया फैबाय होनब्ला नोङो गोबोरखि लानाया फैबाय आया बाख्रि लिरनांगौ होनदोंमोनथ' दासो गोसोखांदों आंबो नैलै मुलानिफावा नुबाय जेराव मेरावनो थेन्थ'ला बायनानै दङ आसरसो मोनबाय आं खोनाबायना बिदि होनानै जेराव मेरावनो थेन्थ'बा जागोन जेराव मेरावनो थेन्थ'बा जागोन बिदिजोंथ' जायाना आया बिबारि एसे हेफाजाब होदोब्रा आंलाय बोरै बेखौलाय एफा बुरजाखौलाय हारसिं थिखोनो हानो आयु बाला आंनिफ्रायलाय मानो हेफाजाब बिनांगौ जाखो सासे मदद जांगिला सेंग्रा जानानै बे अलकबि ना फुलकबि
खर'आवलाय हा नाव बेदावा दैनानै गालांखो फुलकबिखौ नोंनाव खर'आव गोख्रैनो फै मिथिबायना हा जावनो हाया आङो खदाल जावनो हाया मिथिबायना बिराद मेंनाय मोनो हाखरा गोथौ जाथारनानै दङ हाखौ जावफै ओमफ्राय मिथिबाय गोबोरखिया गाग्लिफै जल्दि हा माजोंनिफ्रायथो लाबोखोब्रा आदा थास' इसिबां फुलकबि है फंबायमोन माबा हनै स्कुलनि ट्रिपनि माबा जोंनाव थाफैलायनो सोरगोफुरि रेस्टुरेन्टआव बुकिं खालामदों नालाय बिसोरनोनो जाहोनांगोन ना ओंखायनो लायनानै फैदोंलै आङो खोनाबायना दा थांनोसै आं बेफोरबायदि गसंबाय थानांगौबा खियासो गहां गहां मोनलाय लांथारबाय आङो गसंनो हालालै आङो बेखौ खर'आव लाबाय थानानै फाग्ला सानद्राजा बिसिखौ हेफाजाब हैला नोङो हो बिसिखौ हेफाजाब हैला औ आदा थांला नामा नोङो मानो थाङा जानांगौब्रा थांखागोन मानो थाङा जानांगौ हाबानो 7 बोसोरनि उनावबो बियो आंखौ फुङाव फोजायो मिथिबायना आरो बुङो सिखारदो मोनथिं बिफा दुब्लियाव आबाद नायनो थांनांगौ अब्ला गोसोआव बिराद सान्थि मोनो आं मिथिबायना साख्रिबो गैया बाख्रिबो गैया नालाय आबाद होनबानो बोरैबा एखेबारे सान्थि मोनखालायनाय मोनथारो आङो खोनाबाय ओंखायनो जों दा आबादखौनो मावथारसै होननानै बैसोफोरबो गैला नालाय माथो खालामबावनो आरो आया बेफोरबायदि खोथाजोंनो गोजावथारो जाहैबाय नोङो गोजोनथारोबो ओइ देखो आं सिगाङावनो होनखाथारदोंना मोजां मोननाया बेफोरबायदि दामि दामि रेस्टुरेन्टआव जाहैगोन बेफोरबायदि नङालै खोनाबायना मोजां मोननाया नोंनि मेंनायखौ आं बुजिनांगोन आंनि मेंनायखौ बियो बुजिनांगोन नोंनि माबाखौ गांनायखौ बियो बुजिनांगोन बेफोरबायदि मिलायलायनायखौसो मोजां मोनलायनाय बुङोना बै नंबां जाबां जायाफ्रामा सावमिन जाहैनाय मा जाहैनाय बेफोर मोजां मोननाय नङालै बाबुमोन खोनाबायना फंबायमोन मोजाङै माबाखा खोनाबाय थाथ'दोलै फंबायमोन नोंसोर दसे जिरायथ' फाग्लाखौ नायथ' नङाबा दा बबेनिफ्राय सैबा फाग्लाफोर फैनानै हासुद्ला लांगोन बेखौ खोनाबायना माथो दाबो मोनफैयाबा गारि लांफैग्रायाबो सेकेन्ड हेन्ड गारि लांफैग्रायाबो एखेबारे रागासो जोंनो ओंखारबाय आङो फन हरबाबो फनखौबो दिखोबावा लादोना लालासो जाखो बाल आयु 2 लाखआवनो हरनो नागिरबाय आङो इसिबां दामि गारिखौनो होनबाबो मानो लांफैयासै दाबो फाग्लायासो ल'आसिनासो माबा माबि होनहरलायबाय आयै फायखौसि बेफोरबायदि जादोंबा नोंनि प्लेनिंफ्रावथ' माथो दै सारफावजोबनोसो जागोनहाय ना आरो बे इलेक्सनावबो रां दाहार हरनानै लाग्राफ्राबो मानोबा इसिबां हाखु बिगासिनो गिदिं इलेक्सना गुबुनामोन थाङै आंनावसो बिगासिनो आंहालाय मानिफ्राय इसिबां रां दिहुनना हरनो हानांगौ जाखो दे बुजिथारा मानसिफ्रानो आय बे गारिखौलाय मानो बेवहायलाय दोनलाबायखो बिमा नों ओमफ्राय माने गारिनि डकुमेन्ट ना माखौ लालाबायनानै बेवहायलाय जिरायलाबायनानै थागासिनो नोंलाय मा गोदाव सोरावलाय बिमा हो खर'आव माबा माबि साननाय फैदों नामाब्रा नोंनाव मा साननाय फैनांगौ जाखो जेबो साननाय फैयाखैहाय मा आंहालाय गारिखौसो एसे माबा माबि हरनो ना मानो सानगासिनो ना ओंखायनो नेनानै दङ आङो गारि लांनो फैयो नै मा गारिखौ फानो मोना आंहा इसिबां खस्थ' बिजनेसनिफ्राय थाखा बुथुमनानै आंहा गारिखौ बायदों नोंहा मा फानलाबायनानै हो आंबो सम्पद सोरजिग्रा नोंहा फानलाबायग्रा ना हो मा जाला मोनला बिगोमानाव सोङा हसिया माने ओइ लहासिं नोंलाय आंनाव सोंदोंमोन हो इलेक्सन गेलेनायनि सिगां हनै बै दाउसोमनावसो सोंदोंमोन नोङो जायजों फानेल जाफादों नोङो दानालाय माथो दाउसोमालाय माथो नोंखौ मोखाङाव जालायनासो खारबाय माहाय खारखोनो नोंना अनजालिया हो माबा मनानि सानिफ्रायबो सायसिन मोननो माहाय सारखो माथो मोखाङाव जाला जाखो नोंलाय हो बिमालै बेफोर खोथाफोरखौ दा बुंथारसै थार खोथाखौ बुंनायखाय लाजिदों आरो हो नों आंनाव इलेक्सन गेलेनायनि सिगां सोंनायमोनब्ला बेफोर गासिबो जानाय नङामोन खोनाबायना नों हरनो हाया नालाय आंथ' हरखानांगोन ना नोंथ' बेखौ बेसेबांनो मानसिफोरखौ थगायबाय थानो हायो आंथ' थगायबाय थानो हायाना सामफ्राम बाजारावनो ओंखारनो हाला आङो ओरै ओंखारबाबो रां दाहार बिहैनाय माबा मोननांगौ रांखौ बिहैजानाय मानाय माबा हनै माबा सोरनिबा माबानो माबा हटेल बिलनो माबा माबानिनो माबा जानायनि बिलनो माबा गारिनि बिलनो खर'आनो गुदुं जाजोबनानै दं आंहा मिथिबायना ओंखायनो जा एसे मोनो बेखौ फानजोबनानै हरजोबथारसै आङो आरो लहासिं खोनासं बेफोरबायदि खामानि मावनो नागिरनायाव आंखौ हेंथा दाहोखा खोनाबायना दसे उनाव फैनो हागौ नोंनि मोखांखौ नायबाय थानो बाबाय आं नोंथ' बेनिफ्राय थांखानाय नङा नालाय आं नोंनाव ज' हाबाय थनसै दसे हे गसाय माथो खालामबावनांगौ जाखो मानसिफ्राबो इसिबां बिफैना फैसाखौ होगोन आङो लासैनो होगोन मासे धैर्य गैथारैलै नोंसोरलाय इसिबां खांनो बिसोरनो खाथारमोन आरो आंखौ बेफोरबायदि खालामलायनानै एखेबारे एथ'खाथेलायदोंमोन ना र' मोनखाबाय आङो बिसोरखौ सानो खिथानायनि एक्सपार्ट खालामजोबखागोन आङो गारनायाव गैथ्रा आरो अबे ट्रिपआव थांनो ना मानो होनदों गासैखौबो केन्सेल खालामजोबनानै होगोन आङो र' बिसोरनि आखला बादानिफ्राय बादान जादोंना आयौ बाला फुजा नों बेवहायसो दङ आरो आंहा बेखौनो बैथिंजाय माथिंबा नागिरगासिनो ओमफ्राय नोंहा बे क्लासरुमावसो दंखोमायो माखौ बेसेबां रागा जोंगासिनो ओमफ्राय खोन्थानोबो हाया फाग्लिलाय प्रब्लेमफोरखौ एसे खोन्थालायोब्लासो रेजें जायोनो हारसिंनो रुसुनबाय थानानै नोङो गिलिर खालामनानै लानोसै आरो खोनाबायना एसे आंजों
थांबाबो बेनो बे मुदानो बेनो बे जागासिनो नोंना नायनोनो बाथारबायहाय आङो खोन्थादो माखौथो सोंनो लाखुमाबाय थादों नोंलाय माबा लदमी खोनाबायना दाखालि आंखौ माबानाया बिसोरनो बुथारनो आंखौ एकदम बेथामखादो दे बिसोरनो बिराद गाज्रिखा ओमफ्राय गावसोरनो सिमा जाबाय आरो ओमफ्राय दायो आं थांनानै सानो गोदाननानै एक्सप्लेन खालामजोबगोन आं बिसोरखौ बिसोरखौ साजा होजागोन आङो आयौ फाग्लि नंमारगौसो ओमफ्राय नोङो अनफुला सानाथ' प्रुफसो नागिरो ना ओमफ्राय नोङो अनफुला सानो खोन्थाहैनो नागिरनायाव नोङो प्रुफ दोनगोन ना दोनाखैहाय मा प्रुफ नांलायथारगौ आरो आंनि खोथाखौबो फोथायनाय नङा नै बिसोरखौ आङो मोनखाजोबनाय थाङै थुङै दायखौ नोंनावसो ज' होफिनगोन बिसोरखौ खोनाबायना बे गथ'फ्रा बिदिनोखा नों फैनायनि सिगां आं मोनगोरजोबखानाय ना ओंखायनो आङो मिथिथारगौ प्रुफ नङाबा आजिखालि कर्टआनो जा स्कुलानो जा गामियावनो जा रावबो रावनि खोथाखौ फोथायाहाय मिथिबायना फुजा ओंखायनो प्रुफखौ लाग्रोर प्रुफ नङाबा जानाय नङा आयौ आंथ' प्रुफखौ लाखिनो रोङाखै होमबालाय माथो जानांगौ जाखो जेननाय मानिथारा आङो जेरैबाबो बुथुमनानै प्रुफखौ होथारगोन आङो